आं दा आमथिसुवानि बल जोनो थांगोन गामियाव स' बोराय सेंग्रा जोगोनार जोङो गामियाव इन्टारेस्टनो बोसोरै जोबाय थायो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा लास्टसिम नायलांबाय थाबानो जाबाय स' बिदिबा मा होनो लोगोफोर भिडिअखौ जागायजेनसै माथो बिदिनो गासिबो बल जोजोबबाय जोग्रा जोब स' नै रेडि थाजोबबाय गासिबो रेडि खालामगासिनो नै गागाबागाव बारसन नाङा ओरै डाइरेक्ट हाब नाङा ओरै लाइन हाब सिपाराय लांना सिपारनि लाइन थां बल जोग्रा जोब बिसोर बस मोजां फ्रिफायारबो फैखानोबो जोबाय जोंना नै जोंना बेबो गुरनैसो गोनदा स' थाबायलांबाय आरोना Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. बल खेलाखौ देरहाखोना जेनखायाखै देरहाबाय बबेसेयाव गनै देरहाबाय बिसोर देरहाजोबनाय आरोना मालाय नै वाइफबो फैदों बल खेला नायनो नायबाय आरो जोंना बसआ गरसे सोदों बेनो ओमफ्राय नैबे आदायाबो सोदों जोंना गरसे जोगासिनो बिसोर नायदोंमोन आरोना बल खेला नायग्रा जोब दखानबो दङ आरो सेंग्राफोरा बल खेला होदोंना साखा खबसे आरो सेंग्राफोरनि गेजेराव बादायलायनाया जोबनानै थांबाय बे बादायलायनायाव देरहासार जानो हादोंमोन साखा खबसे बिथांमोननिनो फिसा सासे गोनां साखा खबसे होनानै जादों आरो सेंग्राफ्रानो जाहैबाय फार्स्टआव थानाय टिमानो जाहैबाय बल खेला आरो खोलाहाजों थानाय टिमानो जाहैबाय नोंथांमोना नायगिरि दस्रानि जानो हागौ बेनिखायनो आं रोखाया नायगिरि बिथांमोननिसिम मिथिहरनाय जाबाय दासिम एफसि भुटान भार्सेस वेस्ट बेंगल माने फारनैथिंबो समान समान मात्र बल खेलाखौ नोगोर गोसो होनानै हायाखै माने जोबोद नागानाथा बल खेला नायदों सानैनि आदाया अखाबो हाजोबा नोगोर गोसो होनानै जादों अखाबो मोनदों बेबादिनो लुबैया फैथ'वाखै नै नायदों समायसो जादों बल खेला जोनायखौ मादैयाबो नायदों गासिबो नायदों बेनि नोङो माने आं बुंनानै आं नायनोसै नांगौ आं बुंनानै आं नायनोसै मा नायदों गासैबो मा नायदों kalau sih mana begini istilah jadi tidak jadi kau kita dulu deh mana nama mana itu nama mana itu tahu tahu nggak tahu jangan bosan pada up we are making the new Kang nang ruang nih Kang gerak gerak nuy nah bisa ke matam nama nih malah jangan nih Bukan di Sumbai, Kusni, Sumnani, Sumbai, Sumbai di Sumbai.
Gila, jom cepat. Singgah lah. Ini ada. Mending sini cepat. Jangan saya aku sini. Jangan saya saya sini. Takkan lah. Saya bisa sini dekat sini. Bukan boleh ini dulu. Ini dulu bukan saya kamera gua ada mulai dah. Ini belas tu kan kerja. Ni lihat ni tu pernah mesti ni soal boleh. Ni Thailand. Sini jadi. Dia oh ni belas mulai. Ni bilo. Dia ni belas ke soalan ni tu jadi tu. Saya soalan ni apa dah. Ada dulu kita dah. Ada dulu kita dah. Ada ni. Soalan apa sih? Oh, dia ni soalan ni tu. Ada ni ada lagi. Tu ya. Jangan lah. Dia jangan. Baju su. Oh. Ha? Oh. Mana ada. Ada di su berapa dong? Oh, su ada. एवगासिनो बयलार ना बियो दाबो मोनखांजोबाखै नै आयौ सारायसे जागोन जों बेखौ बरिया गोथाव बियो जाजोब्बाय Ada kecil dong, ada kecil.